खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कक्राझार जिल्ला फटबलजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा दखरा प्राइमारि कंग्रेस कमिटिनि आफादगिरि चिरन्जित ब्रह्मनि सामलायनायाव मंगलाजरा रायजोआरि नब्लाङाव रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों कंग्रेस राजखान्थि हान्जाया। नंगौ बिटिआर काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव दान मोनसेल'सै थिग बिब्दिनो कंग्रेस राजखान्थि हान्जाया गावबा गावनि दोलोखौ राफोद खालामनो दखराफोरजों सावरायनाय आरो दखराफोराव थानाय बायदि बायदि दालाइसा आफाद जेरै गामि फोनांजाब बुथ कमिटि दानाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो गामिनि सा 8 गावबुराफोर बाहागो लानायखौ सहेन चन्द्र ब्रह्मआ बिहु फालिजों बरायना लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे मेलाव नुजाथिनो हादों कक्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि एसटि बिफाननि आफादगिरि राजेश ब्रह्म आरो नेहाथारि फोरमायहां बसुमतारी आरो फटबलजरा जिल्ला ब्लकनि आफादगिरि आब्दुल मानान आली चेकजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। कंग्रेस दलनिफ्राय जोंनि मंगलाजरा मंडल कंग्रेसनि राजहुवा मिटिं जोंहा बेवहाय भट कमिटि दानांगौ मोननै सेन्टाराव बाखि दंबायोमोन। बेखौ लानानै जोङो राजहुवा आरो मंडल कंग्रेसनि आन्दाराव दिनै बे मोननै बाखि थानाय भट कमिटिखौ दाफुंनानै लानाय जाबाय। जिहेथु बारा गोबावबो गैला जोङो जोंनि माने काउन्सिल इलेक्सना, ओंखायनो जोङो दिनै जोंनि प्राइमारि मंगलाजरा माने मण्डल कमिटिजों सावरायलायनानै राजहुवा हिसाबै रायजोफोरखौ लानानै दिनै बे कमिटिखौ जोङो दाफुंनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो खोब मोजां मोनदों जिहेतु बे ओनसोलनि बेक्ति गावबुरा बिथांमोना फैनानै हेफाजाब होफैनानै जोंनि जे माखासे खामानि मावनांगौ हाबाफारिफोरखौ खुननांगौ रुबै दिनै जाफुंहोदों। बेनि जुनैनो आङो बे ओनसोलनि गावबुरा बिथांमोनखौ आरो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा दिनै आदिबासियानो जा दिनै जोंनि बे बर'फ्रानो जा बा गार'फ्रानो जा बे जायगायाव जेसेबां जनगोष्ठी मानसिफोर दं गासिबो बिथांमोनहा फैजोबनानै जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ खुननांगौ रुबै जोंनो खामानिखौ मावना होबाय। बेनि जुनैनो आङो दिनै बिथांमोनखौ कंग्रेसनि सासे कर्मकर्ता हिसाबै आङो धन्यबाद जासिनाय जाहैबाय। जिहेतु जोंजों लोगोसेयाव जोंनि फटबलजरा ब्लक कमिटिनि माने प्रेसिडेन्ट बिथां दं माने आब्दुल मान्नान डाङरिया, आरो बेजों लोगोसे दंबाय जोंहा ब्लक कमिटिनि सभानेत्री मक्लिजा बायद' आरो हम्फादिका आरो मण्डलनि आरो माखासे जोंनि महिला सभानेत्रीफ्राबो जोंनाव फैनानै बेहाय जगदान जाफैदों। बेनि जुनै बे बिथांमोनखौ आङो धन्यबाद होनाय जाहैबाय। आरो जोंनि जेसेबां वार्कार नोङो जालाबिलानिफ्राय फैनाय दं, आरो जोंना हनै दिबिथलानिफ्राय फैनाय दं, मदाथिनिफ्राय फैनाय दं, बासबारिनिफ्राय फैनाय दं, थिपखाइनिफ्राय फैनाय दं, पलासगुरिनिफ्राय फैनाय दं, गासिबो बे बिथांमोनखौबो जोंनि कंग्रेसनि कर्मि बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोजों माने धन्यबाद जासिनाय जाहैबाय। आरो बेखौनो बुंनानै जोंनि बे दिनै मंगलाजरा प्राइमारियाव जोङो मण्डल कमिटि जों फैनानै बुथ कमिटि मोननै सेन्टारखौ दाफुंनायाव हेफाजाब होनायनि धन्यबाद होनानै 10टा प्राइमारिनि बा 10टा मण्डल जोंनि कंग्रेस कमिटिनि जोङो हाबा मावनाया फ्राय जोबनोसैयानो। जोङो जेरावबो दिनै बासबारियावबो जों थांखांबाय, दिनै मंगलाजरायाव दिनै जोङो बुंनो थाङोब्ला खेबनै जाबाय, सेसाफानियाव खेबसे आरो दिनै मंगलाजरा फैबाय। थिपखायावबो जोङो बिदिनो मण्डल कमिटिखौ जोङो दाखांबाय, बावबो एकदम लोंहोर लोंहोर मानसिफोर फैदों। पलासगुरियावबो जोङो दाखांबाय, पलासगुरियावबो बिदिनो जोंनि जेसेबां नांगौखिनि मानसिफोर दं बे मानसिफ्रा दिनै लोंहोर लोंहोर फैनानै जोंनि खुननांगौ रुबै जोंनि आइजोफोरनि हक बा पेरेन्टस हक मोननैबो जे कमिटि जोंना मण्डल कमिटि दानांगौ बेफोरखौ जों खुननांगौ रुबै जोङो सारा जोंनि 10टा मण्डल कमिटि बियो खुननांगौ रुबै कमप्लिट जाबाय। आरो जोङो बेवहाय जथेस्थ' जोङो बहारि मोन्दों आरो जथेस्थ' जोङो माने गोजोननाय मोन्दों। जिहेथु जे जायगायाव जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि पाहार ओनसोलाव खोब खममोन कंग्रेसआ, खिन्थु दिनै मिन्थिनो मोननानै जोंनि कंग्रेस दलखौ हयथ' निस्सय मोजां मोन्दों। ओंखायनो लोंहोर लोंहोर फैनानै जोंजों बाव
जगदान फैनानै आरो खामानि मावनो दिनै आगुवायबोदों बेखौनो आङो सारा पर्बजरा जोंनि 10टा प्राइमारिनि जोंनि समाजनि रायजो बाव सोरबा मुस्लिम भाई थानो हागौ बाव सोरबा नेपाली थानो हागौ सोरबा जोंनि बर' भाई थानो हागौ जथ' जनगोष्ठी बेयाव थानाय रायजो राजाफोरखौ कंग्रेसखौ आगुवायनानै लाबोनाय जुनै आङो जोंनि 1 नम्बर माने पर्बजरा समष्टिनि समाज आरो रायजो खुंनायाव ज' जोंखौ कंग्रेस दल जानानै हेफाजाब होनायखौ आङो मोजां मोननानै आरो जोंनि कंग्रेसनि नीति माखासे खामानिफोरखौ मोजां मोननानै निस्सय जोंनि बे पर्बजरा ओनसोलनि रायजो राजाया दिनै सहयोग खालामदों आरो सहाय खालामदों आरो फैगोन बे जोंनि बिटिसि इलेक्सनावबो जोंखौ बिदिनो सहाय खालामगोन होननानै आसा खालामनानै आङो दिनै रायजोफोरखौ जोंनि कंग्रेस तरफनिफ्राय धन्यबाद जासिनानै आंनि माने बिबुंथिखौ आङो बाहाय फोजोबनाय जाबाय धन्यबाद जय हिन्द जय कंग्रेस